दिनै मैया जे उइलियाम नार्जारिया बिथाङा जे जोंनि एगेन्स्टै इउपिपिएलनि एगेन्स्टै जे खोथाखौ बुंदों बे साब्रै राजबंशीखौ लानानै बिथांमोना जे मन्डेनि लानानै जे बुजयनि लिंबोनानै बिथांमोना जे थांफिनलायनानै उनावहाय जों फैसा मोनहैयाखै बिथांमोना फैनानै जोंजों जइन जाफैबावदों जे जोंनि कर्मिका बे उइलियामा जे बुंदों जे बे गावसिनि नङा जोंनिबो नङा बे बबे एगेन्टल' बुंखो बे खोथाखौलाय बे खोथाखौ बुंनो बे लाजिनांगौ दं बे जिनिसा बेबायदि बुंनो नाङा बियो दिनै बियो बोरै बुंनो हाखोब्ला 20,000 जों नुदों जे इउपिपिएलनि मा दाखालि एमपिनि भटआनो 8,200ल'नो बबेनिफ्राय 20,000 फिनोलाय बे एसे माने जों बे दाखालि जयनिंआवबो नुदों मानसि 4,500ल' जादों बबाव 4,500नि जयनिं उनाव फिनोलाय बे टटेलि 4,500ल' आरो बबेनि 4,500 जयनिं जागोन आरो बे हिसाबै 8,000 10,000 मानसि जानांगौमोन जोंथ' 4,500ल' मानसिया दा बबे खेथ्रआव बे बुंनो हागोन 12,000 बेजों लोगोसे माबा जाहैबाय 20,000 बबे हिसाबै नुबोदोंमोनलाय आरो दिनै बियो राजबंशी सासे धर्मलम्बी मानसिफोरखौ दिनै बेफारिसो बुंनो थांनांबाय लाजियाखै नामा बियो सासे बे धर्म सिबि मानसिफोरखौ बियो बेबायदि खोथाखौ बुंनो थाखाय बबे जुक्ति मोन्दोंमोनलाय बबे क्षमता मोन्दों बियो सासे मोनसे जाथिखौ बे बिथाङा रायनो थाखाय बेबायदि रायनो नाङामोन बिथाङा बेबायदि एसे लाजिनांगौसो दिनै बबेनिफ्राय बे फैनानै बे एथ' खुगाफोरा फैदों जे बय जोङो एसे लाजिदोंसो बिनि बिसयखौ लानानै बेसेबां थाखा दं बिहालाय जों नुगोन थ' बिनि थाखाखौ बेसेबां बाहायो खुलुमबाय गेजेरावनो आं जंग ब्लकनि आफादगिरि जानानै दिनै मैया जे उइलियाम नार्जारिया बिथाङा जे जोंनि एगेन्स्टै इउपिपिएलनि एगेन्स्टै जे खोथाखौ बुंदों बे साब्रै राजबंशीखौ लानानै बिथांमोना जे मन्डेनि लानानै जे बुजयनि लिंबोनानै बिथांमोना जे थांफिनलायनानै उनावहाय जों फैसा मोनहैयाखै बिथांमोना फैनानै जोंजों जइन जाफैबावदों जे जोंनि कर्मिका बे उइलियामा जे बुंदों जे बे गावसिनि नङा जोंनिबो नङा बे बबे एगेन्टल' बुंखो बे खोथाखौलाय बे खोथाखौ बुंनो बे लाजिनांगौ दं बे जिनिसा बेबायदि बुंनो नाङा बियो दिनै बियो बोरै बुंनो हाखोब्ला 20,000 जों नुदों जे इउपिपिएलनि मा दाखालि एमपिनि भटआनो 8,200ल'नो बबेनिफ्राय 20,000 फिनोलाय बे एसे माने जों बे दाखालि जयनिंआवबो नुदों मानसि 4,500ल' जादों बबाव 4,500नि जयनिं उनाव फिनोलाय बे टटेलि 4,500ल' आरो बबेनि 4,500 जयनिं जागोन आरो बे हिसाबै 8,000 10,000 मानसि जानांगौमोन जोंथ' 4,500ल' मानसिया दा बबे खेथ्रआव बे बुंनो हागोन 12,000 बेजों लोगोसे माबा जाहैबाय 20,000 बबे हिसाबै नुबोदोंमोनलाय आरो दिनै बियो राजबंशी सासे धर्मलम्बी मानसिफोरखौ दिनै बेफारिसो बुंनो थांनांबाय लाजियाखै नामा बियो सासे बे धर्म सिबि मानसिफोरखौ बियो बेबायदि खोथाखौ बुंनो थाखाय बबे जुक्ति मोन्दोंमोनलाय बबे क्षमता मोन्दों बियो सासे मोनसे जाथिखौ बे बिथाङा रायनो थाखाय बेबायदि रायनो नाङामोन बिथाङा बेबायदि एसे लाजिनांगौसो दिनै बबेनिफ्राय बे फैनानै बे एथ' खुगाफोरा फैदों जे बय जोङो एसे लाजिदोंसो बिनि बिसयखौ लानानै बेसेबां थाखा दं बिहालाय जों नुगोन थ' बिनि थाखाखौ बेसेबां बाहायो गोजोनथाव खौरां टिभिएसनि गारि लानो गोसो गुदुं जानाय सुबुंफोरनि थाखाय मोनसे गोजोनथाव खौरां चिरां जिल्ला बिजनीनि बागुरुम्बा टिभिएस गारि श'रुमा नोंथांमोननि थाखाय दुर्गा फुजानि धामाका अफार लानानै फैदों बाइक आरो स्कुटि गारि सालायनो मोजां मोनग्रा रायजो राजाफोरनि थाखाय बागुरुम्बा टिभिएस गारि श'रुमा धामाका अफार होना नोंथांमोननि गेजेराव मोनसे मोजां खाबु होगासिनो दं बिजनी स्टेट बेंकनि साखाथिनि सीआरपीएफ केम्पनि उल्था सोनाब फारसे थानाय बागुरुम्बा टिभिएस श'रुमाव डाउन पेमेन्ट होनानै नोंथाङा टिभिएसनि गारि लानो हागोन नोंथांमोना बागुरुम्बा टिभिएस श'रुमाव फैनानै नोंथांनि लुबैनाय बायदि टिभिएसनि गारिखौ लांफैनो हागोन टिभिएसनि गारि सालायनो मोजां मोनग्रा रायजो राजाफोरनि थाखाय बागुरुम्बा टिभिएस श'रुमा बेनि अनगायैबो गोबां मोजां अफार लाबोदों बेफोर अफारफ्रानो जाबाय जेरै गंनै हेलमेट फ्री फुल टिंकी पेट्रल फ्री एसर गिफ्ट आरो टिभिएस कम्पानीनि गासैबो मडेलनि एक्सचेन्जनि खाबुआ एभेलेबल जागोन आरोबाव गुबुन मोनसे मोजां खाबुआ जादों फाइनान्स लागिरिफ्रा डाउन पेमेन्ट होनानै खम बेसेनाव टिभिएस कम्पानीनि गारिखौ लानो हागोन लोगोसे आबुङै मिन्थिनो आरो बुकिं खालामनो थाखाय 7002132259 एबा 8638131734 जानबुं नम्बराव कल खालामना खौरां लानो हागोन